हेल' लोगोफोर, आं दिनै बिराद गिदिर खोथा रायलायनो सानदों नोंसोरजोंहाय। माने बिराद गिदिरानो गिदिर आरो माने आंनि जाथायावहाय ओरैबादि जाबाय आरो आं दिनै हाजो गाखोहैनो थांदों। आं मिथिगौ आं गाखोहैनो थांदों, बयबोथ' गाखोहैखायोना हाजोआवहाय। ओमफ्राय आं हाजो गाखोहैनायाव थांनायाव आं बहुद माने इन्जयबो खालामबाय माबाय। आं मिथिगौ आं दे आं मानिबाय दे, आं इउटुबावहाय आं सर्ट मुभि खालामो, इउटुबारबो। आं बुंनानै लायाखै आं माबा होननानै, आं इउटुबनि आं बारै आं बेखौ बाद दोनबावदों। आं ससियेल मिडियाआवनो फेसबुकआवहायनो आं बिराद माने आं नोंसोरजों नोंथांमोनजोंहाय बिराद एक्टिभ जायो आङो। ओमफ्राय बिरादनो आंखौ बयबो सिनायखायोबो हय, आंजों माने बयबो माने सेल्फि लानोबो फैयो बहुद मानसिफोरानो, सेल्फि लायोबो, आं लायोबो, जेबो नङा, लाहोयोबो आं, लायोबो बिसोरो। ओमफ्राय आं दिनै ना ओरैबायदि जाबाय, आं नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनगोन आरो आं खोन्थानोसै आंनि लाइफआवहाय मा जाखो। आंना जास्ट आं हासुनो ओंखारदों होननानै आं थांदों, माने जोंना टाइमाबो जाबायमोन, जोंना गारिया माने जों बेटारि रिक्साजों थांदों। आंनि इउटुब चेनेलावबो नुखागोनखा नोंथांमोनाहाय। जोङो बेटारि रिक्साजों थांदों, बेटारि रिक्साखौहाय भारा लादों। ओमफ्राय बेटारि रिक्साजों थांनानैहाय ओमफ्राय बेटारि रिक्साजोंनो फैफिनदों। ओमफ्राय जोंना टाइमाहाय 6थायावनो आरो बेटारि रिक्साया जोंना फैनायनि टाइम जाबाय। ओमफ्राय बे 6थायावहाय ओमफ्राय 6था टाइमबो जानोसै, ओमफ्राय जोङो रेडिबो जाबाय। ओमफ्राय बेयावहायनो जोंना हासुग्रा माने हासुग्राबो माने ट्रिपल खोंनाय आरो गोसोम प्लास्टिकनि माने खोंनाय दङ। ओमफ्राय जोंनि लोगोफोरा माने साबा थांदों, हिनजावफोर गोजायैनो। माखासे जाय मानसिफोरा नुदों हाजोआवहाय आं जेखौ बुंदों आं बेयो सैथोखा होननानै आं मिथिगौबो, बिसोरो आंखौ सानगोनबो सैथोखा होनदों होननानै बिनानावा होननानै। ओमफ्राय आङो हाजो गाखोनायाव थांनायावहाय ओमफ्राय दा जोङो फैनाय टाइमबो जानायावहाय ओमफ्राय दा जों साथाम थांदों आरो सानैया सिगां थांबाय, आंबो हासुनो ओंखारबाय। रियेल खोथाखौनो होनगोन आङो, जेखौ सैथो आं बेखौनो होनगोन। आं हासुनो ओंखारदोंबो, आं हासुहैबायबो, हासुखानानै लानोसै ना बेयावनो खाथियावनो दङ जेला, आं हासुखानानैबो लानोसै। ओमफ्राय आङो जेला हासुहैबायबो, ओमफ्राय बेयाव आं लोगोफोरखौबो होनखाबाय, माने मानसिफोराथ' जेनेबा जौ लोंनायबो जानायबो माने बोरैबा गेल गेला जाबायना। आंबो लोंदों हय, आं मानियो, बिसोरबो लोंदों हय मानियो। ओमफ्राय आङो माने आं हासुहैनोबो थांबाय, आं लोगोफोरखौ सानैखौबो राइट साइडजोंबो लेफ्ट साइडजोंबो थायोना। ओमफ्राय बेयावहायनो ओमफ्राय आं सानैखौबो गेटआवहाय दोनखाबाय आं, जाहाथे बेखौ सोरबा मानसि हौवाफोर फैयोबा बेजोंबो बेंथे, बेजों फैयोबाबो फैहोनो नाङा होननानै। बिसोर लोगोफोराबो फैहोखायासै। ओमफ्राय बेयावहायनो ओमफ्राय माने आंनि हासुनायावहाय माने जबरदस्ति फैबाय आरो ओरैबायदि। ओमफ्राय आंखौ ओमफ्राय बिसोर लोगोफोरा थाथेखाबाय ओरैनो। ओमफ्राय बे थाथेनायावबो आब' भुमिखा, आब' भुमिखा होननानै फैबाय आरो बेबायदि। ओमफ्राय थेवबाबो ओमफ्राय बिदि फैनानै ओमफ्राय जानो ओमफ्राय आं होनबाय आं हासुखानाय मानसि, आं हासुबाय थानाय माने गनायल' जेनेबा हासुदैयानो गनायल' होननानै लाबाय आं, हासुदैयानो गनायावनो ओमफ्राय बेयो बिदि फैस'नानै होबाय। ओमफ्राय आङो थांदो माबार थांदो, बाव मानो फैनांगौ, बेयाव नुखादोंना हासुग्रा होननानै, बाव मानो फैयो मानसिया होननानै जि होख्रावबाय आं, बिराद होख्रावबाय आं। थेवबाबो ओमफ्राय बेयो मानियासै। ओमफ्राय थेवबाबो ओरै आब' भुमिखा, आब' भुमिखा होननानै ओरै ओरै जाबाय थाबाय, ओरै ओरै नायनो सेस्था खालामबाय थाबाय आरो। ओमफ्राय दाना होमबाथ' आं साननानै लादो नोंथांमोना ओमफ्राय माबायदि बे माबायदि माबादों होननानै। ओमफ्राय दाना आंजों बिसोरनि लोगोफोरानो जा जा दङ, ओमफ्राय बिसोर आंखौ जा जा लाइक खालामो मोजां मानसिफोर जेनेबा आंनि फेनफोरा, ओमफ्राय आंजों लोगो जाजोब्बाय आरो। आं जि बिदि हाल्ला खालामबाय, मानो बिदि खालामनांगौ, बे जायगाया मा हासुग्रा जायगा ना। ओमफ्राय जेनेबा आं हारसिङै थांदोंथ' बे खोथा नङा, जेनेबा आंनि लोगोफोरानो ओरैथिंजाय राइट साइडजोंबो लेफ्ट साइडजोंबो माने हाबग्रा दं नालाय मोननै गेट, ओमफ्राय बेथिंबो माने मोननैयावबो माने बेंथे होखाबाय आं लोगोफोरखौ, माने बिदि। ओमफ्राय माबा फैबाय बेंथेनायावबो बिसोरो फैसनबाय थाबाय। ओमफ्राय थेवबाबो ओमफ्राय मानो फैनांगौ बिसोरो, ओमफ्राय बियो मानो फैनांगौ, ओमफ्राय बेयो फैबाय, ओमफ्राय नायफैबाय थाबाय। ओमफ्राय आं जि रागा जोंबाय, जि गाबबाय आं, जि दुखु मोनबाय आं। ओमफ्राय सासे मानसियाबो ओमफ्राय फैनानै आं खर'आव बेयावहाय ससमा लादों नालाय, आं इउटुब चेनेलाव नुबा नोंसोर मिथिगोन आं बे खर'आवहाय बिराद इउटुब माबा लादों, आङो ससमा लादों। ओमफ्राय माखासे मानसिफोराबो आं माबादों, आं इन्जय खालामनो थांदों होननानै आं मिथिगौ, आं इन्जय खालामदोंबो लोगोफोरजोंबो जा जा माबादोंबो। नोंसोर मिथिगौ, आंजों जा जा फट' लादों, आं जा जा माबादों, आं बिसोरखौ आं रेसपेक्टबो होदों, आंखौ बिराद अनदोंबो मादोंबो। ओमफ्राय थेवबाबो बिसोरो माने मा होनबावनो आरोना, जा जा खालामदों, आं बिराद दुखु मोनबाय, आं नोगोद दुखु मोनबाय। ओमफ्राय आं होनबाय, आंनि ससमाखौबो बिदि होननायावबो बियो गावनि गोरोन्थिखौ बियो मानिया। ओमफ्राय होननायावबो बियो थाङाखै, थाङाखै, थाङाखै। आं हासुखांनानै आङो पेन्टखौबो बोखोलायबाय, लंपेन्टखौबो बोखोलायबाय, थेवबाबो थाङाखै बिसोरो, बियो थाङाखै। बिसोरो नङा, हारसिङैनो। ओमफ्राय बेनि लोगोआबो फैबाय। ओमफ्राय आं बिदि दावराव जानायावहाय, ओमफ्राय बेनि लोगोआबो फैनानै आंनि ससमाखौहाय माने खर'जोंहाय ओमफ्राय बोखारनानै ओमफ्राय लाबाय आरो, बोखारनानै ओमफ्राय माने खोख्लैहोबाय गावसिनिनो लोगोफोरानो, सासे लोगोफोर ना मा। ओमफ्राय साइडआव थानाय गासिबो माबा नालायथो। ओमफ्राय बे मानसिया ओमफ्राय माने बोख्लायनानै खोख्लैबाय आरो, माखासे लोगोफोरा, गावसिनि लोगोफोरा ओमफ्राय हमना खननानै लाबाय आरो। ओमफ्राय आं जि माबाबाय, आंनि लोगोफोराबो जि बादा होबाय, जेबो नांलायनांला मानांला होननानै। मा होनबा सानदो, मानो सोरनि गोरोन्थि नोंथांमोना मिथिगोन ना? हासुनाय मानसिखायाव ओमफ्राय सानै मानसि बेंनायाव, जों स्कुलाव थांबाबो माबाबाबो बाथरुमावहाय लेट्रिनावहाय थांबा जोङो सासे सासे जोङो लोगोफोरखौ माने माबायो, बेंथे होयो, जाहाथे दाफैथों माथों, दरा जायाबा माथेग्रा खिलाया गैयाबा मायाबा जों सासे सासे बेंथे होयो, बेयाव जों मानियो। ओमफ्राय हाजोआव गाखोनायावहाय जों बिदि माने बेंथेग्राबो गैया, माबो गैया, माने थाला माथेग्राबो माबाबो लकारबो गैया, माबो गैया। ओमफ्राय बेयावहाय माबायासै। ओमफ्राय दा बिदि बेंथेखानाय मानसि खानायावनो ओमफ्राय मानो बिदि फैखो बियो? ओमफ्राय होनबा सानदो नोंथांमोना। ओमफ्राय आं होनबाय, नांलायनाय जाबाय एसे एनै बिरादनो। ओमफ्राय बिसोरनि लोगोफोराबो आंजोंनो सापर्ट खालामबाय, माखासे लोगोफोराबो आंजों सापर्ट खालामबाय। ओमफ्राय बिसोर सानगोनखि माने दस्रा। ओमफ्राय थेवबाबो जोङो हिनजावफोर गोजा थांदों। ओमफ्राय माखासे मानसिफोरा आंजों सिनायो नालाय, इउटुबार आब' होननानै, आब' आब' होननानै माने रायलायफैबाय, माफैबाय, जोंजों जिरायफैदेरबाय। ओमफ्राय बे जिरायफैदेरनायावनो ओमफ्राय माने आब' आब' होनना फैमोनब्रा, जौ लोंनायाव, जानायाव, लोंनायाव, जिरायनायावहाय फैमोन, जेबो नङा। हासुग्रायाव मानो थांखो? ओमफ्राय बिदिनो माबानानै आं पुलिसखौ लेंहैगोन मागोन, नों आंखौ बेबायदि खालामदों, नोंनि मिस्टेक, ओमफ्राय आंनि गोरोन्थि नङा, आंनि गोरोन्थि नङा होननानै बुंबाय थाबाय बे हौवाया। ओमफ्राय थेवबाबो बे मानिया माया। ओमफ्राय आं जि माबाबाय आंखौसो, ओमफ्राय माने उल्था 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 होनबाय थाबाय आरो। मानसिया ब्लु कालारनि गाननाय मानसिया, बियो बनरगाव साइडनि, दतमाथिंजायनि प्लास हाब्रुबारि साइडनि जानांगौ बिदिनो, ओमफ्राय आदाबारि साइडनि जानांगौ मानसिफोरा होनदों आरो, नङाबा गसाइगावथिंजायनिबो जानांगौ। ओमफ्राय बिसोरो माने आंखौ बेबायदि खालामबाय, मानो बे मानसिया मानो बेबायदि खालामखो? ओमफ्राय आं पुलिसखौ लेंहैगोन मागोन होनबाय। बिसोरनिनो गेंनि, बिसोरनिनो लोगोफोरा ओमफ्राय माने आंजों ज' दोनबोफाबाय, आंजों ज' थौदो आब', जेबो नंला, जेबो माबानांला, जेबो होननांला, बिदि मिस्टेक जायो मायो बिदि होनबाय। ओमफ्राय माने आं होनखाबाय, मिस्टेकआ जायो, आं बुजिखायो दे, फैसनफ्लांबाय दे, माबाबाय, नुखाबाय बियो हासुग्रा जायगा होननानै। आं होनबाय, एथ' चिल्लायबाय आङो, दाफै बेयाव दाफै, मानो फैदों बेयाव, नुखानानै जायगाखौ नुखानानै मानो फैखो, सानै मानसि बेंखानायखौ होननानै आं हासुयै हासुयै आं बिदि होनहरबाय। ओमफ्राय थेवबाबो बियो मानिया, ओरै ओरै खर' गेंग्लायनानै माने आंनि लोगोखौ माने नाबथानानैबाबो बिदि माबाबाय। ओमफ्राय थेवबाबो आङो माबानानैहाय पुलिसफोरखौहाय आं लेंहैबाय बेयावनो। ओमफ्राय लोगोफोरा, बिसिनि लोगोफोरा आंखौ दोनबोदों नालाय, नों खारखुमादो, नङाबा बिराद गिदिर खोथा जासिगोन मासिगोन बिदि होननानै बुंदों जानांगौ। ओमफ्राय बिदि माबाबाय। ओमफ्राय बे खारखुमाबाय। ओमफ्राय आंथ' फैबाय। ओमफ्राय आं लोगो माबाबाय, आङो नै दा आंखौ लोगो बिदिनो बे हाजोनि मानसिफोरा कल खालामदों नै दायो। ओमफ्राय आंखौ माने खबर लानो हरदों। ओमफ्राय आं दसे थानानै हमसिगोन, बाराबा माबा इम्परटेन्ट कलबो जानो हागौ, आं हमथ'ला र', दसे थानानै आं हरथारगोन। ओमफ्राय दायो बियो मानसिया ओमफ्राय खारखुमाबाय आरो, बिसिनि लोगोफोर जथ' दङ, गेंनि मानसिफोर, बिसोर जा जा दङ, आंजों हेल्प खालामदोंमोन, आंजों मोजां रायलायदोंमोन, बिसोरो माने खारजोब्बाय जा दङ। पुलिसफोरखौ लानानै थांबाय आङो, माबाबाय। ओमफ्राय प्लिज थौदो माबार होननानै माबाबाय। ओमफ्राय थांबाय, थांनायावबो ओमफ्राय फैयासै, नागिरबाय, ओमफ्राय नागिरबाबो मोनासै। ओमफ्राय जा होनबाय मानसिफोरा माखासे साइडआव दंमोन ना, बिसोरथ' थांबाय, नोंसोर थांनायनि खिथु उनावनो थांबाय बिसोरो। ओमफ्राय बिदि होननायाव ओमफ्राय दाना थांबाय। ओमफ्राय मा सानै पुलिस मानसिफोर, सानै पुलिसा हिनजावफोरा इन्सपेक्टर माबामोना ओमफ्राय आंखौ लांबाय माबाय। आंनि गोरोन्थि नङा मेडाम होनबाय आं, जि गाबबाय। ओमफ्राय आंखौ सना नोंनि गोरोन्थि नङा, जेबो नङा। ओमफ्राय माबाबाय, ओमफ्राय मिथिगौ बेसोरखौ हमगोन लासैनो, र' दैज' थाथ' दसे थाथ' होननानै जि अनबाय माबाय गोबाबाय, आंखौ खुदुमबाय सनाबो होनबाय माबाय। आं गाबाखैबोमोन, आं बिराद स्ट्रं जादोंमोन। ओमफ्राय बेसोरो आंखौ माने ओमफ्राय माने आंखौ बिसोरो बिराद अनबाय। माखासे पुलिस हौवाफोरा होनबाय बिसोर नोंखौ गोरोन्थि सानबाय, नंखायनो नों होनफैदो होननानै। बहुद मानसिफोरा पाब्लिकफोर मानसिफोर थायोना, आंखौ बिराद माने भिडिअ खालामबाय। जोंहानिनो गुमैमोनबो दंमोन माखासे जोंनि गामिथिंजायनो। ओमफ्राय बिसोरथ' आंखौ गाज्रि सानगोन ना, आं गाज्रि नंखाया जै जायगायाव आं मानो बिदि माबानांगौ दे, आंनि गोरोन्थियानो नङा। आंखौ मानो माने हासुनायाव मानो नायफैनांगौ, आं एथ' होनबाय। आंजों जथ' जा दङ मानसिफोरानो बिराद माने माबा फैबाय, आं हेल्प मोनदों। आं नोंसोरनिसिम thank you दादामोन आगैमोन, बिराद मोजां हेल्प होदों नोंसोरो। ओमफ्राय इन्सपेक्टरफोराबो पुलिसफोराबो आंखौ हेल्प होदों। प्लिज जाहाथे बेबायदि दाजाथों होननानै प्लिज अन्नानैहाय बे भिडिअखौ शेयार खालाम। बे मानसिया माने ब्लु कालारनि सार्ट, ब्लु कालारनि टप गस्ला गानदोंमोन, ओमफ्राय हाफपेन्टबो गानदोंमोन। ओमफ्राय सासे मानसियाबो एसे ग्रिन हां माहां गानदोंमोन। ओमफ्राय बे आंनि ससमाखौहाय माबादों। बिसोर सानैल' मानसिमोन बिसोरो। ओमफ्राय माने सानैजों लोगो लादोंमोन। ओमफ्राय बिसोरनिनो लोगोफोरा माने बिराद माबा रायदोंमोन आरो बिसोरखौ बुजायदोंमोन मादोंमोन। आंखौबो होनफैबाय माबाय बुजायबाय। ओमफ्राय माबाबाय, आं मानिया बिसोरखौ दादा, बिसोरो गोरोन्थि मावदों, आंखौ बेबायदि खालामबाय। आंखौ मा गोरोन्थि सानदों नामा? आं नोंगौ, आं मानियो, फेसबुकआवहाय आं गोरोन्थि माने आङो बिराद इन्जय माने फाग्लि फाग्लि पस्ट होयो आङो, बिराद माने इन्टारेस्ट पस्ट होयो, मिम्स बानायो, आं मिथिगौ। थेवबाबो मा नोंसोरो आंखौ फाल्थु सानदों? फाल्थु सानदों नोंसोरो? फाल्थु सानदोंबा आं होनखायो, आं रियेलाव आं बेबायदि एथ'बां माने फाल्थु नङा। आं रियेलावबो आं बिराद अनो, इन्जय खालामनांगौ टाइमाव आं खालामो, आं मिथिगौ। ओमफ्राय थेवबाबो नोङो मानो बिदि खालामखो? नोङो जेनेबा नों आंखौ आब' होनदों, आं मिथिगौ नों आंनि फंबायबो जाया, नों आंखौ आब'बो जाया, नों आंखौ बिनानावसो जायो। नों आंखौ बिदि खालामनो नाङामोन। आं बिराद दुखु मोनदों। नोंखौ बिराद नागिरदों आं, मिथिबाय? पुलिस लानानै भलन्टियार दादामोनखौ लानानै बिराद नागिरदों आङो, थेवबाबो नोंखौ मोनाखै आङो। आं रायलायगौमोन, थेवबाबो आंनिसो गोरोन्थि, आंनि माबा जाबाय, थेवबाबो नोंखौ नागिरगोन आङो, नोंखौ नागिरगोन आं, नोंखौ मोनखागोन सानसे सम। नोंखौ आं एरेस्ट खालामहोगोन, नोंखौ आं बुहोगोन मानसिफोरजोंहाय, आं होनखायो। नों गदों होननानै साननो नाङा, नों खारखुमानो मोनदों होननानै साननो नाङा, दिनै बासायबाय होननानै साननो नाङा। आंनि जा जा लोगोफोर आंखौ सापर्ट खालामदों बे जायगायाव, आं मिथिगौ। ओमफ्राय माखासे मानसिफोरा आंखौ नुवाखै, A to Z मिथियामोन नालाय, लास्टआव आंखौसो पुलिसफोर हमदों नालाय, आंखौसो गोरोन्थि होननानै साननानै लादों बिसोरो। ओमफ्राय थेवबाबो माखासे मानसिफोरा मिथियो नालाय, माखासे मानसिफोर बायदि गोरोन्थि साननानै लानाय बायदि बिदि सानाखै आरो बिसोरो आंजों हेल्प दङ, हेल्पाराव दङ, अनदों आंखौ। दायो आं होनबाय आरो दायो सोरनि गोरोन्थि साननानै नायदो। आंनि गोरोन्थिबा आङो बिनिसिम निमाहा बियो, सरि। जुदि बिनि गोरोन्थिबा नोंसोर सानदो बे मानसिनिनो गोरोन्थि, आंनि गोरोन्थि नङा होननानैहाय नायदो नोंथांमोना प्लिज। आं लामा लामा गाबफैदों, आं लामा लामा बिराद दुखु मोनदों बेनिसिम। आंखौ ससियेल मिडियायाव। नागिरहैदोंमोन बे हौवाखौ, नेमाबो मोनाखै, बेयो खारखुमादों। मानो खारखुमाखो बियो? मानो खारखुमाखो? बेनि गोरोन्थि नालाय बे खारखुमादों, आंनि गोरोन्थि नङा, आंनि गोरोन्थि नङा बेयो। मानो खारखुमादों बियो? आंखौ ब्लेकमेल खालामनो नागिरदोंमोन नामा? आंखौ मानसिफोरा बिराद भिडिअ खालामदों, आंखौ गाज्रि मोनसिगोन। थेवबाबो आं गाज्रि नङा, थेवबाबो आं गाज्रि नङा, बे हौवानिसो गोरोन्थि। ओमफ्राय आंखौ गाज्रि मोनसिगोन माखासे मानसिफोरा। आंखौ पुलिसफोराबो हरदों, हिनजाव पुलिसफोराबो हौवाफोराबो गिल्टि खालामदों। बिसोरो आंखौ बिराद हरदों। आं बे बिनानावनि थाखाय जेबो हेल्पखौनो होनो हायाखै होननानै साननानै लादों बिसोरो। आं बिसोरनि मेगनाव नायनानै आं मिन्थिदों, बिराद अनदों आंखौ। फैनायावबो बिराद नायदों। माखासे मानसिफोरा बहुद भिडिअ लादों, आंखौसो गोरोन्थि सानसिगोन, आंखौसो गोरोन्थि सानसिगोन नोंसोर, आं मिथिखागौ। ओमफ्राय आंनि गोरोन्थि नङा, प्लिज रायजो राजाफोर, आंनि गोरोन्थि नङा, बेनिसो गोरोन्थि। बिसोर सानै मानसिमोन, बिसोर सानै मानसिखौ माने साजा होआबा आंखौ जेरै खालामदों, आंनि लोगोफोरखौ बा सोरखौबा, बिनानावफोरखौ सोरखौबाबो बिसोरो बेबायदिनो खालामगोन। दस्रा मानसिफोराबो बेबायदिनो खालामगोन। बिसोरो माने हासुनायाव नायखुमागोन। आंखौ बिराद अनदों सयथिबो, thank you. थेवबाबो नोंखौ आं बिराद नागिरदोंमोन। नों मिथिखागौ आंनि भिडिअखौ नों नायदों, आं मिथिखागौ नों आंनि भिडिअखौ नायदों, नों आंनि फल'वार्सफोर, आं मिथिखागौ। हासुनाय टाइमावनो नों होनखादोंमोन आंनि आब', आं नोंनि फल'वार्स, आं नोंनि साबस्क्राइबार, आं नोंखौ बिराद मोजां मोनो। नुवाखै नामा आगै आं मा खालामदों बेयाव? बेयाव मानो फैनांगौ? थांदो, थां थां, दानो थां माबार होननानै बुंखादोंमोन आं। थेवबाबो बे गथ'आ थाङाखै, गथ'बो नङा बेयो, आंनिफ्राय देरसिनसो। मानो बिदि खालामखो बियो? रायजोफोर, नोंसोर सान्दों सोरनि गोरोन्थि? Thank you. माखासे मानसिफोरा मिथिगौ, खिन्थु नोंसोरो गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाबो जाया। जानला मोनला साना हसिया नुवा मानसिया बिदि गाज्रि गाज्रि कमेन्ट हरबाबो जाया, मिथिबाय? आं बिराद गाबबोदों, मिथिबाय? आं बिराद माबादों। पुलिसफोरानो गाबां गाबां आंजों रायलायदों, बिराद मोजां रायलायदों। आंखौ नागिरहैदोंमोन बे हौवाखौ, थेवबाबो मोनाखै।